खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' नोंथांमोना जायफ्रा दखना बायनो गोसो आरो दखना बायगिरिफोर थ' नोंथांमोना दायो दखनाखौहाय मोनफा मोनफा नायलांदो दायो आङो फार्स्टआवनो देखायो नोंथांमोननोहाय आं गाननानै दङ नै पद्मनि बाय पद्मनि खुन्दुंनि बियो बिराद मोजां हेभि खादै एकदम बिराद मोजां क्वालिटी दायो बेखौबो नोंथांमोना मोनगोन बेबो एभेलेबल जाफिनबाय नायनानै लादोनो खाथिनिफ्राय बिराद समायना आरो नै आगर एरनायफोरखौ नायनानै लादो थ' नेक्स्ट आङो गुबुन देखायनोसै दायो नायदो नै लोगोफोर बिराद मोजांनो मोनसे मा डिजाइनावहाय आरोना बिरादनो समायनाखा नायनानै लादो थ' लोगोफोर आं बुङो दखनाया बेलेग बेलेग क्वालिटिनि दं दै बेलेग बेलेग क्वालिटिनि दं दायो जाय क्वालिटिफोरखौ जाय दखनाफोरखौ आं देखायदों बेयावहाय नोंथांमोना 1500निफ्राय नोंथांमोना 2100 सिमावहाय मोनगोन थ' जायनो नांगौ थाबैनो नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन नायबावदो नै आब'मोन आगैमोन बिराद मोजां डिजाइनावहाय मोनसे आरोबाव बिराद समायनाखा सिनि क्वालिटियाबो बिराद मोजां गोबाद्रायबो नङा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो दायो फुजाबो खाथि सफैगासिनो दंना फुजा खाथिद्रायाव बिहरबाथ' मोननाय नङा बेखायनो जायनो नांगौ थाब थाब अर्डार होनानै लाबानो जाबाय दायो नायबावदो नै नोंथांमोना बिराद समायना मोनसे कालारावहाय ओरैबादि मोजां डिजाइन नै गोदान गासैबो गोदान कालेक्सन गोजा दै जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिरादनो लिमिटेड स्टक दै गासैबो नायनानै लादो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावनो बुंहरबानो जाबाय मोन आगैमोन बिराद समायनाखा नै नायदो जोमग्रायाबो बोरैबा समायनाखा रिगि रिगि एकदमनो समायना आगरजों दानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो हागोन सिया हले बेलेग बेलेग क्वालिटिनि दं दै माखासेया पद्मनि बाय पद्मनि माखासेया पद्मनि पाट बे पद्मनि पाटआवहायनो बेलेग बेलेग दंबावो थ' बिनि थाखायनो जायफ्रा फानग्रा आरो माने गानबाय थाग्राफ्रासो बिसोरसो मोनथियो नालाय हमदांनो हायो बेखायनो माने क्वालिटिजोंहाय दामा जायो आरो नायदो नोंथांमोना नै आब'मोन आगैमोन आरो बिराद समायना बेवहायना बिराद मोजांनो डिजाइन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनो हागोन बिराद मोजां सिनि क्वालिटियाबो जा मोजांखा दायो नायबावदो नै सनाफोर बिराद समायना मोनसे इउनिक कालाराव दै बेफोरबायदि कालारखौथ' सब समय मोनबाय थाया नालाय इउनिक कालारखौ बिराद गानसोनो गोसो जायो आरो डिजाइनाबो बिराद मोजांखा बिहरनो हागोन थाबैनो स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव फास्रायाबो नै लरेस गैयो ओरैबादि बरियाखा जोमनोहाय आरोबाव नायबावदो नै ओरैबादि समायना इउनिक कालारावहाय अयथासार मोजां नुखागोन बेखौहाय सिख्लाफोरखौहाय थाबैनो अर्डार हरखादो लिमिटेड पिसावल' दंखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो आं दामखौथ' बुंनो हाखाबाय आं जा दखना देखायदों बेयो गासैबो 1500निफ्राय 2100 सिमावनो मोनगोन थाबैनो अर्डार हरदो नायबावदो सनाफोर नै पिंक फ्लावारफोर ओरैबादि समायना खाना कालारा पिंक जायफ्रा मोजां मोनो आंथ' पिंक बुंबाथाय बोरैबा मोजां मोनखायो बिराद समायनाखा बिहरनो हागोन थाबैनो स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव सोंहर दे आगैमोन नायबावदो नै ओरैबादि मोजां ओरैबादि अयथासार मोजांखा एखेबारे समायफ्लेथारखागोन ओरैबादि मोजां सिनि क्वालिटियाबो मोजां जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरनानै लाखादो लिमिटेड पिसाव दङ दै दायो जायफ्रा दिल्ली तामिलनाडु ओरै बेंगलर बहानिफ्राय दाखालि देखायनायफोरखौहाय जायफ्रा अर्डार हरबाय नोंसिनि पार्सेला सहैगासिनो जानांगौ ओरै आसामथिंनिफ्रायबो बिरादनो अर्डार हरलादों थेंक इउ जायफ्रा आंखौ अननानैहाय अर्डार खालामहरो आंनि दखनाफोरखौ मोजां मोननानै नायदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा डिजाइनफोरखौ खाथिनिफ्राय बोथाबनानै देखायदो ओरैबादि समायनाखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो नै बिराद समायनाखा समायफ्लेखागोन ओरैबादि बरिया स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय
थाबैनो सोंहरनानैहाय अर्डार होनानै लाबानो जाबाय नङाबा मोनस्लाबनाय नङा दाखालिबो बिदिनो जादों दिनै ओरैबादि मोजां इउनिक कालार बावखा बियो माने जेया एकदम आनकमन बेखौसो गाननो लुबैयो नालाय बयबो बोसोरे बोसोरे बेखौन गाननो बायो बे एखे कालारखौनो ना बिनिखायनो बिराद समायना समायना डिजाइनावहाय गासैबो गोदान कालेक्सन गोजाखा सनाफोर दायो डेलिभारि फ्रि हरगासिनो दं दै आङो जाय जायनो नांगौ डेलिभारि फ्रि मोनगोन दामखौ आङो डाइरेक्ट खोथाला मानोबा माने बियो भेरिएसन जायो नालाय बयनाबो दखान दा बेखायनो दिनै ओरैबादि मोजां आरोना डिजाइनखौबो नायना लादो कालाराबो समायफ्लेखानाय बोरैबा मोजांखा अयथासारनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिरादनो लिमिटेड खादै बियो लिमिटेड पिसाव दङ ओमफ्राय बियो पद्मनि बाय पद्मनि खुन्दुंजों दानाय दै सनामनि खुन्दुंनिया गाननोहाय रुइदोबदोब जासिनो ओमफ्राय बियो माने बिरादनो मोजांसिन जायो आरो ओरैबो पद्मनि पाटनाबो मोजां नाथाय बियो बेस्ट क्वालिटिसिन आरो बेखायनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरदो दिनै ओरैबादि समायनानो जाय बेखौहाय सोंहरगासिनो दं दायो एभेलेबेल जाफिनबाय दै मोनफिनगोनसै नै बिराद समायनाखा बेयो 1500ल' दै सनाफोर दाथ' आङो डेलिभारि फ्रि होगासिनो दङ जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो नायदो नै दायो आब'मोन आगैमोन ओरैबादि स्वीट कालारखा आरोना बेबि पिंक कालारावहाय डिजाइनाबो नायदो नै पिंकआव पिंक दानाय नालाय ओरैबादि समावहाय माने कन्ट्रास्ट होआलाबानो सेम कालारजों दाबा बिराद समायना नुथारोना ओरैबादि स्वीट नुखादों जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव अर्डार हरनानै लादो दायो नायबावदो नै आब'मोन आगैमोन ओरैबादि समायना ओरैबादि स्वीट मोनसे कालारावहाय बाव बिराद समायना डिजाइन खानाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो जा मोजांखा सनाफोर ओरैबादि समायनानै बे गोजा कालारा लिमिटेड दंखायो जायनो नांगौ थाबैनो अर्डार हरखादो जाय गानगोन आयै ओरैबादि समायखागोन हटल' नुखागोन गोजा नालाय बयनिबो अनसुलि जाखायो गोजाया थ' आब'मोन आगैमोन दिनै आङो बे मानि दखनानि कालेक्सनखौ आं देखायबाय दखनानि कालेक्सनाथ' आरोबाव दंबावोमोन देखायजोबनो हाला माने भिडिअ बांद्राय गोलावद्राय जायोना बेनिखायनो आं देखायजोबनो हाला जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय अर्डार हरनानै ला बयनिबोसिम गोजोन्थों